गिबियावनो बड'फा हाउसनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खौरांगिरि नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि जों गाहाम हामलायथि हरग्रोबाय आरो गासै फरायसाफोरजों लोगोसे जोङो बिथांमोननिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि जों बावहरबाय। जोङो दा जोंनि एसिसटेन्ट इडुकेसन सेक्रेटारि आरो लोगोसे जोंनि सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि आरो अफिस सेक्रेटारि, जों दा जोंहा गुन गोनां सोलोंथाइनि जे मोनसे मावथांखि आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गुन गोनां सोलोंथाइनि जे जांख्रिथायारि मोनसे बिफाव, बिनि सायाव जोंहा गोबां हाबाफारि लानाय दङ। आरो दिनै जोङो जाय जोङो मिरुआरि जिथि मोनसे सायख' आनजाद, जोङो 10 बोसोरसिम बेखौ खुंगासिनो दङ। बेयो 9 थाखो आरो 10 थाखोनि थाखाय बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय बेखौ खुंनाय जायो। आरो बिनि जे खुंफुंनायनि उनाव जोङो जे दा रिजाल्ट फोसावनांगौ, बेखौ दिनै जोङो फोसावसिगोन। जोङो गिबियावनो नोंथांमोननि गेजेरजों जों फोरमायनो लुबैदों जे जोंहा देग्लायनि 2025नि जे जिथि जे सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजाद जों खुंलांबाय, बेवहाय गासै जोंनि माने एग्जाम सेन्टार हिसाबै जोङो अल आसाम लेभेलाव बर' बिजों फरायसाफोर थानाय गासैबो ओनसोलाव जों बेखौ खुंफुंदों। आरो गासै 226था माने जोंनि सेन्टार एग्जाम सामलायनाय जे बेवहाय सेन्टारफोर, बेयाव सामलायदों। आरो बेवहाय आनजाद होनाय जे एनरलमेन्ट बा फरायसाफोरनि मुं थिसननायाव आनजाद होनायनि जे अनजिमा, जोंहा क्लास 9आव आनजादखौ बाहागो लादोंमोन 7233 सा फरायसाफ्रा बेवहाय बाहागो लादोंमोन। आरो क्लास 10आव बा 10 थाखोआव 6991 फरायसाफ्रा बे आनजादखौ होदोंमोन। दा बिनि उनाव जोङो बिथांमोननि बाहागो लानायनि उनाव दिनै जोङो बिथांमोननि फोरमानलाइखौ बा बिथांमोननि रिजाल्टखौ दिनैहाय जोङो मोनबाय। गासै जोङो दा बावहाय जोङो मोननै रोखोमनि जोङो बाहाग राननानै बिथांमोनखौ सायख'नाय जायो। गिबियाव जोङो जाय बिथांमोनहा टप माने बा जौसिन नाम्बार मोननो हादों, बांसिन नाम्बार मोननो हादों, बिथांमोनहा सेथि, नैथि आरो थामथि स्टेन्डार्डआव सायख'जायो रेंकआव। आरो बिथांमोनहा क्लास 9निबो 10निबो बेवहाय सायख'जायो। दा गिबियाव 10 थाखोनि टप 3 बा 3 मासियाव आवग्रिनो हानाय बिथांमोनहा साथाम। बिथांमोनहा जि आनजादाव 200नि नम्बराव बिथांमोना आनजादखौ होयो आरो बिथांमोना जाय बिनिनो बांसिन मोनदों, बिथांमोन साथामा 10 थाखोआव सेथियाव दङ मुसुखा नार्जारि, बिथाङा मोननो हादों 171 एबा 85.5 पारसेन्टेजखौ बिथाङा मोननो हादों। बिथांनि फरायसालिया पिएसएस बड' हाइ स्कुल, बरपेटा जिल्लानि। बिथाङा बालाफारा एरियानि। बिथाङा बे सेथि मासिखौ 10 थाखोनि आवग्रिनो हादों। नैथियाव दङ दिपारानि बसुमतारी, बिथाङा 151 नम्बर मोननो हादों आरो 75.5 जौखोन्दो बिथाङा मोननो हादों। आरो बिथांनि फरायसालिया जोंमा आरबिएम एइचएस स्कुल, बिजनीनि, चिरां जिल्लानि। थामथियाव मोननो हादों हायेनसा बसुमतारी, बिथाङा 150 नम्बर मोनदों आरो 75 जौखोन्दो मोननायनि थाखाय बिथाङा उपेन्द्र नेसनेल एकाडेमि, खैराबारिनि, उदालगुरि जिल्लानि। दा बे जाहैबाय 10 थाखोनि। दा 9 थाखोनि साथाम जाय बिथांमोना टप 3आव फैदों, बिथांमोना सेथियाव दङ दितिमनि रामसियारि, बिथाङा मोनदों 170 आरो बिथाङा 85 जौखोन्दो पारसेन्टेज मोनबाय, बाथौ आश्रम हाइ स्कुल, मेदाघाटनि, बाक्सा जिल्लानि। बेनिफ्राय निखिल कुमार बर', बिथाङा मोनदों 165 आरो बिथाङा 82 जौखोन्दो, इउएन एकाडेमि हासां, बिथाङा कामरुपनि। बेनिफ्राय थामथिखौ आवग्रिनो हादों खान्दान ब्रह्म, बिथाङा 192, 81 जौखोन्दो नम्बर मोनबाय, बिथाङा इउएन एकाडेमि वेस्ट केम्पास, क'क्राझारनि। दा बे सेथि, नैथि, थामथि आवग्रिनाय 10 थाखो आरो 9 थाखोनि। आरो बिनि उनाव जोङो गासै जिहेथु फरायसाफ्रा गोसो होनानै आनजाद होनायनि गेजेराव आरोबाव जोङो 10 थाखोआव बा सा फरायसा आरो 10 थाखोनि साबा फरायसाखौ जोङो कनसलेसन हिसाबै सायख'नाय जायो। आरो बिनिनो देग्लाय 10 थाखोआव जाय बिथांमोनहा साबानि मासिखौ आवग्रिदों, बेवहाय 5 नम्बराव। साब्रै फरायसाया बेखौ मोननो हादों। आरो बिथांमोनहा कनसलेसन हिसाबै बिथांमोननि मुं फारिलाइखौ दिनै जोङो फोसावजोबसिगोन। बे 5 जि थाखोनि 5 सायावहाय दङ गासै बिथांमोनहा दाइनजन, माने बेवहाय भाग मोनबाय, खिन्थु 5 नाम्बाराव जिहेथु साब्रै दङ, बिकि बर' आरो निलकमल बर', निहा बर', कलम्बास बर', बिहुं बसुमतारिया 5 नम्बराव, दैथुन बसुमतारि 5 नम्बराव, श्रिया बर' 5 नम्बराव आरो सजनि नार्जारि 5 नम्बराव। बिथांमोना 10 थाखोनि। आरो 9 थाखोनि जाय बिथांमोनहा बे कनसलेसनाव फैदों, बिथांमोननि मुङा जुपितरा हाज'वारि, फोरमाय बसुमतारि, तुलसि उजिर, बावथिना ब्रह्म, आंगो मुसाहारि। दा बिथांमोना जाहैबाय कनसलेसनाव। बिथांमोननो जोङो दिनै माने रिजाल्टखौ फोसावबाय। आरो बिथांमोननि जे जोंनि आनजादखौ खुंनायनि उनाव बा बिथांमोननि बे रिजाल्टनि उनाव बिथांमोननो जोङो मोनसे रांनि वान टाइम जोङो मोनसे स्कलारशिप बान्था होनाय जायो। बिथांमोननिया नैबे सेथि, नैथि आरो थामथि मोननायमोननि बिथांमोनहा, माने बिथांमोनहा मोनगोन 20,000, 15,000 आरो 10,000, बेबादि मोनसे रांनि बिबाङाव वान टाइम स्कलारशिप बिथांमोननो होनाय जायो। आरो बेखौहाय क्लास 9 आरो 10आबो मोनगोन। आरो नैबे जाय बिथांमोना कनसलेसन मोनदों, बिथांमोननिया गासिबो माने सासेयावहाय 2000 खरि बिथांमोननो बेबादि मोनसे वान टाइम स्कलारशिप होनाय जायो कनसलेसन हिसाबै। दा दिनै आरोबाव नोंथांमोननि गेजेरजों जोङो सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजादनि जे बर्ड आरो एग्जामिनेसननि टिचार काउन्सिल, जोङो कन्ट्रलार अफ एग्जामिनेसन हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो गासैबो जोंनि बे टिम, जाय चेयारमेन बिथां आरो लोगोसे जोंनि गासैबो फोरोंगिरि बिथांमोना, जायफ्रा जोंखौ प्रस्न सेबखांनायनिफ्राय लानानै गासै आनजादखौ खुंफुंनायाव मदद खालामबाय, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबोद जोबोद जोङो हामबायनाय होयो। मानोना जोंनि बे गुन गोनां सोलोंथाइनि जे जावरिखांनायनि बे हाबाफारिया दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि सोलोंथाइजों बर' फरायसाफ्रा जोंनि बे गासै माने एग्जामनि जे सिस्टेम बा कम्पिटिटिभ एग्जामाव बाहागो लानायनि जे मोनसे एक्सपिरियेन्स, मोन्दांथि, जायखौ लानानै बिथांमोनहा गोबाङानो उन समाव बबेबा फरायसालिनि एन्ट्रेन्स एग्जाम, बबेबा गोजौ थाखोनि थाखाय साइन्स फरायनानै सोरबा इन्जिनियार, मेडिकेलाव थांनायनि, सोरबाबा गुबुन गुबुन ससियेल साइन्सेसआव बायदि एन्ट्रेन्स आनजाद साख्रिफोरनि थाखाय होनायनि जे मोनसे मोन्दांथि, बेयो आथिखालनि समाव कम्पिटिटिभ जुगनि थाखाय बेयो जोबोद गोनांथार। मानोना बिथांमोनहा जि माल्टिपोल चइस बा अबजेक्टिभ पेटार्नाव साइन्सनि लोगोसे सानखान्थिनि लोगोसे बावहाय समाज बिगियाननि आरो गुबुन गुबुन माने गियाननि खौरांखौ लानानै बिथांमोना बेवहाय सांग्राङै जाहाथे गाव गावनि रोंगौथिखौ आनजाद नायनो हायो, बिनि थाखायनो जोङो बेखौ मिरु रोंगौसा सायख' आनजाद हिसाबै जोङो बे बिमुंखौ दोननानै दिनैसिम 2025सिम जोङो 10थि खेबनि थाखाय खुंबाय। आरो उन समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बे गुन गोनां सोलोंथाइनि जावरिखांनायखौ जों लांबाय थागोन। दा बे जाय बिथांमोनहा जाफुंसारबाय आरो बेबादि रेंक मोननो हाबाय, जाय फरायसाफ्रा बेयाव बाहागो लाबाय, जों मिजिंथियो उनाव बिथांमोनहाबो गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै गाव गावनि जिउआव मोजाङै माने जिउ राहा लामा दानो हागोन। आरो बिनिखायनो जोङो दिनै बे जे रिजाल्ट, बिथांमोननि बे जि एवार्ड बा जि जोङो बेवहाय जिखिनि स्कलारशिप फोसावनाय जादों, बेखौ जोंनि जे बोसोरारि थान्दै जख'न्थाइ, बे समाव जोङो बिथांमोननो बे थान्दै जख'न्थाइ, बे समाव जोङो बिथांमोननो बे माबाखौ होनाय जागोन, बिथांमोननि जे एवार्डखौ होनाय जागोन। दा बिनिखायनो जोङो नोंथांमोननि गेजेरजों फिन खेबसेबाव बयबो जोंनि एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि, लोगो सोलोंथाइ नेहाथारि आरो गासिबो जोंनि जिल्लानि आरो दख'रानि जाय बिथांमोना गोसो मोदोम बावहाय माने बावसोमनानै फरायसाफोरनि इयुनखौ नोजोर बोनानै आरो गुन गोनां सोलोंथाइनि बे जावरिखांनायनि हाबाफारियाव गोसो होनानै जिहेथु बयबो खामानि मावगासिनो दं, आं बिथांमोनखौबो जोंनि दिनैनि बे बड'फा हाउसनिफ्राय, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा हामबाय होनानै जोंनि बे दिनैनि बे फोसावनाय बेखौ जों बेयावनो दोनथ'बाय।